खुलुमबाय बिरगोस YouTube चेनेलाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायहरबाय। आं दा गोदान मोनसे भिडिअ बानायनो नागिरदों। बे भिडिअआनो जाबाय थालिर दाउखाजों अमा बेदर। नोंथांमोनहा भिडिअखौ नायलांदो। आं केमेरा खेबग्रा जागोन दिनै, ओमफ्राय अन्नानै सापर्ट खालाम, साबस्क्राइब खालामनानै गालां जायफोर गोदान भिडिअ फैदों। लेट्स गेट स्टार्ट। दालां नायलांदो। सिगां अमा बेदरखौ गोदानानै लाग्रोनोसै आङो। बेदरखौ गोदाखांबाय आङो। दा थालिर दाउखाखौ हानानै लानोसै। बे थालिर दाउखाखौ बिगुरखौ लेमनानै बे दैयाव सोमनांगौ, हानानै सोमनांगौ। बेयाव खान्थै ओंखारोना, बे खान्थैया दैयाव सोमबा आराम ओंखारो। थालिरखौ लेमसै आङो। बारा बुरजा होआ, बांद्राय बुरजा होबा गोखा मोनजायो। बिगुरखौ लेमनानै बे दैयाव हानानै दोनगोन आं दसे। बे खान्थैया ओंखारनायनि। आखाइफ्राबो गोसोम जायो दा। थालिर दाउखा होनो बेखौ। ओंख्रिबो जाजायो, अमा बेदरजोंबो जाजायो, भाजाबो जाजायो, फिसा फिसा हानानै। खान्थै ओंखारनायनि दैयाव हानोसै आं। आं दा थालिरखौ हाखांबाय नै खान्थैया आंनाव आखायाव नांबाय गोसोमनो। खान्थै ओंखारबाय नै गोसोमनो। हाजोबासै आं थाइब्रै दोनबाय। बेखौ सुखांनोसै। बैलाय खान्थै ओंखारनाया एसे सोमनांगौ, बांद्राय गोसोमद्राय जायासै आरो नै आखाइफ्राव नांनायफ्राव जिफ्राव नांनाया गोसोम जायो नै। गोसोम जालायबाय थालिर हानाया। साराया दुंबाय, थाव हरनानै लानोसै आं। थावा होबाय, सामब्राम बानलुखौ हरनानै लानोसै आं। बानलुखौ हरनोसै। मोदोमनायनि बे जिरा बानलु सामब्राम गुफुरखौ हरनोसै आं। जिरा गोजा, सामब्राम गुफुर। बेदरखौ एवथ्रमनानै लाग्रोनांगौ, बिनि उनावसो थालिर दाउखाखौ हरनांगौ।
बेदरखौ हरबाय आङो दसे संनोसै आङो संख्रि हालदैखौ हरनानै लानोसै बेदरखौ एसे खामहोनांगौ खामफ्राम एवनानैसो ओमफ्राय दाउखौ हरनांगौ दसे खोबनानै दोनबावसै आं बेदरा खामबायानो एबार थालिरखौ हरनानै लानोसै दसे खोबनानै दोननानै दै होनोसै थालिराबो खामखांबाय ओरैनोबाबो थालिरखौ गोथाङैनो जाखायो दै होनोसै आं एबार खोबनानै दोननोसै गोदौबायानो थालिरा रुइबायानो जानांगौ रुइबायानो बानायनो मस्लाखौ हरनोसै आङो बानलु आरो देनायखौ रस ओंखारहाबथोंसै सामब्रामखौ हरनोसै दै रानबानो मोनबाय आरो दैया रानबायानो गंगार दुन्दिया होनो मोनबा गोथाव मोदोमथारगौमोन गंगार दुन्दियाबो गैला एसे नांबावगौ एसे होनांगौ मोजां थालिर दाउखा अमा बेदरा मोनबाय गोथाव जाथारबाय खांनोसै थालिरा गेब्लेबाय आरो अबावबा गेब्लेयाखै बांसिनानो गेब्लेबाय